हेल' गाइसमोन आं दिनै नोंथांमोननो मोनसे भिडिअ देखायनो थांगासिनो आरोना लोगोफोर आं दा न'आवनो दङ आं न'निफ्राय ओंखारलांसिगोन न'निफ्राय ओंखारलांनानै आं नोंथांमोननो देखायनो सेस्था खालामगोन मोनसे जायगायाव थांगोन आङो दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर माबायदि थारमाने ओरैबायदि खाथ्रानाक जायगायाव थांगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ आं देखायनो सेस्था खालामसै बिदिबा नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर बे समाव दा बे जायगायाव सफैबाय लोगोफोर दा लिफ्टआव गाखोबाय लिफ्टफोरखौ हाबबाय 13 नम्बर लिफ्ट नाम्बार थुनानै होबाय दा गाखोलांगासिनो जोङो एकदम नायलांबाय था आंनि भिडिअआ एसे गोलाव जागोन आरोना लोगोफोर एकदमबारे 13टा फ्ल'र दं आरोखि ना बे फार्स्ट फ्ल'र सेकेन्ड फ्ल'र थार्ड फ्ल'र बे 13टासिम दंहैयो आरोखि ना दा नै नायबानो जाबाय 13 नाम्बार फ्ल'राव जों गाखोलांगोन दा मोखांखौ देखायला लोगोफोर मोखांखौ देखायबा एसे उसुबिदा जानो हागौ नालाय ओंखायनो मोखांखौ देखायनाय जानाय नंला लोगोफोर दा गाखोलांगासिनो जोङो माने रायलायनायखौथ' बारा क्लियार खोनानाय नङा बादि मोनबाय आङो माने मेचिननि आवाज साउन्डआ ओरैबादि एकदमबारे खाथ्रा आवाज जायो आरोना थेवबो रायलायबाय आरोना मोजां खोनायोना खोनाया उनावसो मोनथिसिगोन आरोना नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय भिडिअखौ हाजासे आरो लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव आरोना लोगोफोर दा गाखोगासिनो जोङो नै लिफ्टजों 7 नाम्बार लिफ्टआव 7 नाम्बार फ्ल'राव सहैबाय 8आव हाबबावबाय मथा-मथि 13टा आरोखि ना ओरैबादि रोमै रोमै नुहुरखायो गोजौनिफ्राय गाहायाव नाहरबा आं दा गोजौनिफ्राय देखायनो सेस्था खालामगोन नोंथांमोना नायलांबाय थाल' जोबजासिम भिडिअखौ स्किप खालामाबालासिनो नायलांबाय था लोगोफोर 10आव मोनहैबाय 11 माने मेचिन आवाजजों रायलायनायखौ खोनादोंना खोनायाखै मोनथिला आरोना ओरैबादि गोजौ रोमै रोमै थारमाने हरावसो नालाय 12 13 मोनफैबायानो आरोना लोगोफोर एलाय एवबाय नै जों दा एकदमबारे 13 नाम्बार फ्ल'राव सफैबाय गोजौआव सबसे टपआव साइडआव नायदो लोगोफोर नै माबायदि नुयो हराव पुरा लाइटिं आरोना गासिबो देखायलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादोल' माबायदि नुयो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर ओरैबादि गिथाव बाथाव नुहुरो आरोना गाहायाव नाहरोबा फाग्ला बायदि नुखायो एकदमबारे सानावबालाय मोजां नुगौमोन खोमा दा मोनायाव नालाय ओरैबादि गिथाव बाथाव नुखायो गाहाय साइडथिं नाहरदो नै माबायदि नुहुरो मोनायाव नालाय बारा सिनायला एकदमबारे गिथाव बाथाव रिन्दाव रिन्दाव नुखायो आरोना गाहाय साइडआव बाप ओरैबादि गिथाव बाथावलै लोगोफोर नायदो नै मोनानायखाय बांद्राय मोजां नुवासै सानावबा बिराद मोजां नुयोमोन जाहैदों आंनि लोगो सासे दङ दा जोङो मोखां फेसखौ देखायनो हायासै आरोना लोगोफोर